दिनै 16 नं निसिमायाव 7था प्राइमारिखौ लानानै रनजित बसुमतारी सारखौ देरहाहोनांगौनि सार्थआव मोनसे सुबुं गौमा लानाय जादों। दा नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलाङि दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांगोन। दा 7था प्राइमारिनिफ्राय फैनाय जादों। दा नायनानै लादो, आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनि। दा बियो बिराद मोजां सम, बिटिआर सरकारनि सम आरोखि, प्रमद बर' सारनि सम, देरहाखानायसो, माने थारिखआल' फैथ'वाखै आरोखि। जय निसिमानि! दा नैबे 2025 बायबासो फुंगोन आङो, 2026आवसो फुंनो नागिरदों। ओमफ्राय बेखौ नेगासिनो दं आरोखि आं। बेयाव नांगोलनि अबस्था गैला, माने नांगोलना फालबो गबाय, बै खुन्दा गोलावाबो गबाय। दा बिसोर माने गावखौनो गाव हनुमान सानखो ना माखो, नांगोलखौ थुख्राखौ गदा बादि फाफ्लियाव लानानै गिदिंगासिनो आरोखि। दा बिदि आरोखि, खिन्थु अबस्था गैखाला आरोखि, हालौजालाबो मा जालाबो ना आलुनि माबा आलि बोजाबावो नामा बे खुन्दा गनाय नांगाला, फालबो गैबावलासो। माने हनुमानफोर बायदि एखेबारे बे गनद्राय बादि नांगालखौ लानानै फाफ्लियाव गिदिंगासिनो दं बिसोरो। एबार जै जेनबाय, माने बे साहा दखानफ्राव सोरबा साहा लोंनानै मिनिब्लाबो गावसोरखौ रायलायनानै मिनिदों सानसिगोन आरोखि बिसोरो। दा गान खनसे रायजोफोर। भट होगोन जों ट्रेक्टर सावगारियाव, भट होगोन जों फिन जोंनि रनजितनो। भट होगोन जों ट्रेक्टर सावगारियाव, भट होगोन जों फिन जोंनि रनजितनो। आरो फिन खेबसेबाव हौ जोंनि रनजितनि 16 नं निसिमा समस्तियाव। रायजोनि थानो थान्दै समस्ति जौगाहोगिरि जोंनि आंगो रनजित बसुमतारी। बैथिंबो खोनायो रनजित देरहासार, बैथिंबो सावरायो रनजित देरहासार। हाजो हायेन गामि नोगोर बयबो सावरायो, आरो फिनजै जोंनि आंगो रनजित बसुमतारी। जिंदाबाद जिंदाबाद जय यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल जिंदाबाद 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 यूपीपीएल long live long live long live यूपीपीएल long live long live long live जय यूपीपीएल ने जय यूपीपीएल ने जय यूपीपीएल ने जय। साबायखर थाबाय जोंना मान गोनां जोंनि गाहाय आलासि स्टार केम्पेइनार जोंनि केबिनेट मिनिस्टार स्टेटनि श्रीजुत इउजि ब्रह्म सारखौ जोङो सन्मान बावगोन। बेनि थाखायनो जोंनि आइजोफोरखौ जों खावलायहरनाय जाबाय। जोङो दिरि खालामा हसिया सारखौ गोजाननिफ्राय फैदोंब्लाबो हामा हाथा जोंनि रायजोफोरखौ गोजोन होनो थाखाय गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो निसिमा बियाबनि सिबिनां रायजो राजाफोर, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै सानसेयाव आङो मोनथाम मिटिं गाबाय। नाथाय मोनथाम मिटिं गानायनि गेजेराव निसिमायाव जेसेबां रोजा रोजा मानसि जाबाय, आं बेखौ नुफैनानै सोमोनांबाय दिनैहाय। जोंनि बिसायख'थिनि मिटिंफोराव मानसि जानायनि मिनिङा मा जाहैबाय?
गोसो सिङाव देरहानायनि गोसो साननाय थाखाबासो मानसिया जायो गोनो गोथो साननाय जायगायाव मानसि जाया दा खोनादों निसिमानि 10टा प्राइमारिनि 7टा प्राइमारियाल' बाहाय फैदों 3 प्राइमारिया फैबावाखै थारमाने दिनै जों बुजिनो हायो मा नोंथांमोना बे मिथिङाव ओंखारबोदों माने गोसो मोदोम गासिबो सिंनिफ्राय मेलेम देहा देरहानो होननानैनो रेडि जानानै फैखाबाय नङा होमबा देरहानो होनना रेडि जाबाय आरो निसिमायाव बाराद्राय खोथा बुंनो दरखार गैलिया होननानै आं सानो